Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जोंहा नै दायो अराङाव हस्पिटालाव थांनो नागिरदों. धनिस्काया लोमजादों नालाय एसे ने लोमजादों होनलाय आइदि होनदों अराङाव थांनो नागिरदों जा अराङाव नै सुबुं दंफैयो जानाव सुबुं कलितापारानि हाम्फैयाबो लोमजादों थांनोसै जोंहा मा लाय नावलाय मम्मी थ'दो धनिस्का अबे थांगोन हा धनिस्का आबौनो आनारस लांफानो होननाया लाबोदो बेमार जानायखायसो बिदि जादों हाम्फैया नङाबा आनारस लाबाय थांसैथ' दे सुबुङा थाथ' दे थांनो लुगैदोंमोन नामा नोंबो उन्दुबाय नै अरां हस्पिटाल मोनफैबाय दायो आमाया क्वाटाराव थायो नालाय डक्टरा क्वाटाराव थांसै जों दा मुलि बायदिसिना लाबाय दायो नै धनिस्काया थांबाय डक्टरनाव देखायखांबाय नालाय नै थांगासिनो दा माखासेखौ बाहेरायाव लानांसिगोन माबायाव फार्मासियाव मोनजोबासै मुलिखौ धनिस्का Wow. Wah, tato yang tato ang mulai kena. Orangau dokter gyaman nalai, oमफ्राय आमायनो लामायावनो माबानानै देखायबाय आरो ओमफ्राय माने टिप्सनाव फैदोंमोन नालाय डक्टरा आमाया ओमफ्राय दा माजबाराव माखासे लाबाय जोङो मेडिसिनखौ फार्मासियाव खावसेलाबाय दा थांसै धनिस्का थांसै ओइ धनिस्का थाखुमालायथारो मुलि जानो बानाया हा आइदि होनदों धनिस्काया आइदि होनदों थाखुमादों मुलि जानो बानानै गगोन नंदों जल्दि फै इच्छागोन नामा फैद' गैला हाम्फैयाबो नै बेमारि अबस्था मालायखौ रायबा बावबावनो नाङोलै रायखानाङा जालायबाय दा मा बुंदों आंलाय नोंखौलाय नोंनि खुदैया गाहायाव नायख्लायबाबो नायख्लायनानै गारबाबो हायावनो गोलैखागोन गोजौआव नायख्लायनानै गारबाबो हायावनो गोलैखागोन नोंना जाथोंसै मिथिबाय नायनो फैद' मामि फैद' मुलि जानोसै फैद' आरो माबोरै फैबावखा ओइ लावथि लायफैना लावथि दानोसै मा जाया बेलाय उलि जानोसै फैद' न उलि बेलाय नै उलिया नै न उलि जानोसै न फैदो हमफैला आबै हमफैला धनिस्काखौ हमफै नै मायाव खनायाव एरसोलायथारदों मुलि जानां जानो गिनाया साला गोलैबाय ने हमफै Sekarang